गिबियाव खुलुमबाय लोगोफोर आंनि अनजालु बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन बरायबाय स' दायो गारि बेलथायदों होनदों दा गारि बेलथायनायखौ थिखैनो थांनि आरोना लोगोफोर माबायदि गोलैदों थारमाने दा आं नैबे मेचिनखौ लाना थांसै पकलेनखौ लाना थांनानै ओजों गारिखौ थिखैनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर दायो डाइरेक्ट गारि गोलैनाय जायगायाव डाइरेक्ट थांसै आरोना लोगोफोर डाम्पार गंसे गोलैदोंमोन ट्रेन्सफर्मार खाथियावनो ट्रेन्सफर्मायावबो नाङासै ट्रेन्सफर्मायाव नांनायब्ला मानसिया मा जागौमोन दा मानसियाबो गोथाङैनो दङ खर'आव एसे दुखु मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आथिङाव एसे सर्ट मोनदों होनदों बेनोसै आरो बिथांनि जिबना जोबोद खाफाल मोजां एफा गाज्रि गोलैदोंबाबो जेबो जायाखै आरोना लोगोफोर बेलथायबायना नै गारिया लोगोफोर Naik kepala juga. Coba. Gaya mundur. Gaya mundur. Oh. Masih mobil saya kerja apa
मोनागुलायबाय माथो नै गारि थिखोनानै